फिल्म नायनायनि जांख्रिथायनि थैसाम नायनो फैदो लोगो जांख्रिथायनि थैसाम नायनो फैदो लोगोफोर दा नोंथांमोना नायलांखादो भिडिअखौ पार्किं गारिखौ पार्किं दोननो लाग्रोनायानो दं दा साया सिनेमा हलाव जांख्रिथायनि थैसाम नायनो फैदो लोगोफोर दा गारिखौ नै पार्किंआव दोनबाय आपका मजा नहीं मिलेगा। अब आप सोचेंगे तो मिलेगा क्या? असर, कम प्रॉब्लम्स। इसकी 18 जड़ी बूटियां स्वोलन गम्स, ब्लीडिंग गम्स जैसे प्रॉब्लम्स को रखिए दूर। असर, अब पेस्ट है, पिक्चर का टिकट थोड़ी वीको वज्रदंती। देखिए, जानते तो हम सभी सब हफ्ता जादों नहीं मिलेगा। छाप का मजा नहीं मिलेगा। अब आप सोचेंगे तो मिलेगा क्या? असर, कम प्रॉब्लम्स। इसकी 18 जड़ी बूटियां स्वोलन गम्स, ब्लीडिंग गम्स जैसे प्रॉब्लम्स को रखिए दूर और दांतों को रखिए हेल्दी। मजा नहीं, असर, अब पेस्ट boleh pasang film सिनेमा नायनानै दासो न'आव सफैबाय 8:30 जाबाय माबानिफ्राय बेलासिनि 4:30 बाजिनिफ्रायमोन फिल्म देखायनाया बेनिफ्राय दिनै बे फिसा फिल्म नायगोन होननानै प्लेनिं गैयामोन जास्ट आं न'निफ्राय ओंखारलांबाय आं गुबुन दाबसे जायगायाव थांनो होननानै बै थांनाय जायगाया केन्सेल जाबाय बेनिफ्राय आरो सासे मानसिखौ लोगो मोननो थांदोंमोन आरो बेबो केन्सेल जानाय बायदि जाबाय बेनिफ्राय गोनो गोथो मोनबाय ओमफ्राय लोगोआबो सिनेमा नायनो होननानै आंखौ लोगो लाबाय जांख्रिथायनि थैसाम होदोनो थौ नायनो थांनि होननानै बेनिफ्राय सानैबो जों टिकेटखौ दाननानै आंनि लोगोआबो नायनो मोनासै न'आव माबा मोनसे उसुबिदा जानानै बियो फैनो गोनां जाबाय बिनिफ्राय आं सोरखौ मोनगोन सोरखौ मागोन बेनिफ्राय आरो गुबुन लोगो सासेखौ लिंबाय आङो टिकेटखौ दानना लाबाय नालाय गुबुन सासे लोगोखौ लिंहरनानै बियो आं कल खालामनायाव बियो थांनानै जों सानैजों नायनानै फिल्मा मोजाङानो जोबोद मोजां बिराद मोजां जोंनि खाथियाव जिरायनाय मानसिफोरा गाबलायलायदो आंबो एसे मोदैया गंदोंमोन होमब्लाबो नोंथांमोननो देखायासै बिराद मोजां फिल्मा थ' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक खालामदो आरो उनावब्ला लोगोफोरनो शेयार खालामना होदो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन